बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय हाउली भारत गेस मावख'नि साखाथियाव सोलिदों आयेन बेरेखा जुवा होनाय। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय अक्ट'बरनि गिबि सप्तानिफ्रायनो सोलिबाय दं उदाङै आयेन बेरेखा जुवा होनाय। बेनि सायाव जिल्ला बेंगिरि आरो बरपेटा जिल्ला पुलिस बिफाना सिरि। थारैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सरकार सालायबाय थानाय समावनो बेफोरबायदि आयेन बेरेखा थासारिखौ नुनो मोनदों बरपेटा हाउलियाव। बेनि सायाव दासिमबो राहा लानो हायाखै बरपेटा पुलिस बिफाना, राहा लानो हायाखै जिल्ला बेंगिरिया। थारैनो बेफोरबायदि जे आयेन बेरेखा थासारिखौ नुनो मोनदों जे बरपेटा ओनसोलनि हाउलियाव। आयेन बेरेखा बेफोरबायदि जे जुवा होनानै जे थासारिखौ गुबुंले खालामनायखौ नुनो मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला ओनसोलनि सुबुंफोरा बादा होसेयावबो नाथाय बेफोर बादाखौ नेवसिनानै जुवाखौ होबाय थादों होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय हाउली भारत गेस मावख'नि साखाथियाव सोलिदों उदाङै आयेन बेरेखा जुवा होनाय। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय अक्ट'बरनि गिबि सप्तानिफ्राय सोलिबाय दं उदाङै आयेन बेरेखा जुवा होनाय। बेनि सायाव जिल्ला बेंगिरि आरो बरपेटा पुलिस बिफाना जेबो राहा लायाखै, बिथांमोना सिरि जानानै दं। थारैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकार सालायबाय थानाय समावनो बेफोरबायदि आयेन बेरेखा थासारिखौ नुनो मोनदों बरपेटा हाउलियाव। बेनि सायाव दासिमबो राहा लानो हायाखै बरपेटा पुलिस बिफाना, बेनि सायाव राहा लानो हायाखै जिल्ला बेंगिरिया।